जेब्लानो 2024 मायथाइया जोबनानै थांदों आरो 25 मायथाइया 1 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जादों आरो बै समावनो गोबां फोथायारिफ्रा गोबां सिमां नुदों, गोबां सिमां रनसायदों, गोबां थांखिफोर लादों मावनो थाखाय आरो बेबायदिनो 2025 मायथाइयाव गोबां फोथायारिफ्रा गोबां खामानिफोरखौ मावफुंबाय, साक्सेस जाबाय, देरहासार जानो हाबाय आरो माखासेफोरा हयथ' निराशा जाबाय, माखासेफोरा गोबां नाजानायावबो जाफुंसारखौ मोननो हायाखिसै। 2025 मायथाइया बारलांनोसै, जोबलांनोसै आरो 2026 मायथाइया सफैनोसै। 2026 सफैनाय लोगो लोगोनो दानिफ्रायनो गोबां फोथायारिफोरनि गोसोआव हयथ' 2026 मायथाइयाव आङो बेबायदि मावगोन, आबादारिफोरा बेबायदि मावगोन होननानै सानदों, फरायसुलिफोरा बेबायदि फरायगोन होननानै सानदों आरो गोबां खामानि मावग्राफोरा आं बेबायदि खामानि मावगोन, फालांगि मावग्राफ्रा बेबायदि खामानि मावगोन, साख्रि मावग्राफ्रा बेबायदि खामानि मावगोन, गोबां सिमांफोर रनसायखाबाय जानांगौ। नाथाय अनजालु ख्रिस्टनि बिसाफोर, दिनै आङो नोंथांमोननो 2025 मायथाइयाव नोंथाङा जुदि बे खामानिखौ मावनायाव फेलें जादोंब्ला, नोंथाङा जुदि 2026 मायथाइयाव मावोब्ला नोंथाङा जिउआव गोबां आशीर्बाद मोनगोन, जिउआव नोंथाङा साक्सेस जागोन। बेनि मोनबा बाथ्रा आङो लानानै फैदों। बे मोनबानि गेजेराव सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि जि जोबथा दङ, बे जोबथाया नोंथांनि जिउनि थाखाय गोबां गोनांथिसिनथार बाथ्रा। दा बेयावखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे बाथि बाथ्राया नोंथांनि थाखाय गोबां आशीर्बाद लानानै फैसिनबावगोन आरो बे नोंथांनि जिउनि नोंथाङा जिखौ हास्थायदों गासैबो बे बाथ्रायावनो जाफुंसारनायनि बाथ्राया दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। अनजालु ख्रिस्टनि बिसाफ्रा, जोङो मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ नायलांदोनि जे 2025 मायथाइयाव नोंथाङा बे बिषयाव माबायदि दङमोन जों नायलांदोनि। दे अब्ला गोसोखौ होदो भिडिअ फारसे आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब दानो खालामदो, नङाब्ला डाउनावहाय नोंथाङा बावलांनो हागौ आरो लोगोसे मोनसे लाइकखौ दानो होदो। अनजालु ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, गिबि बाथ्रा आं बुंनो नागिरदों एबा पइन्ट हिसाबै लाबोनो नागिरदों, बे जाहैबाय हेट, मुगैनाय, घृणा खालामनाय, मुगैनाय। येस अनजालु नायगिरिफोर, बे बिषयाव आं नोंथांमोननो मोनथाम बाइबेल सिरि फरायनानै होगोन। बे जाहैबाय 1 ज'हननि 2 बालाब 9 सिरि, बोसोन बिजाबनि 10 बालाब 12 सिरि, माथाइनि 5 बालाब 44 सिरि। मानसिफोरनि गोसोआव, मानसिफोरा गावनि गोसोनि सिङाव मोनफा मोनफा आखल आखु हुदाफोरखौ दानानै लायो। थिग बेबायदिनो मुगैनायाबो सोरबा सासे बेक्तिनियाव हुदा बायदि जानानै थानो हागौ, आखु बायदि जानानै थानो हागौ, आखल बायदि जानानै थानो हागौ, केरेक्टार जानानै थानो हागौ मुगैनाया। येस अनजालु नायगिरिफोर, जों गोबां समाव सावरायो, बहाबा जुदि थाङोब्ला जों जुदि माबा मोनसे लेथ्राखौ नुयोब्ला, गाज्रि मैलाफोरखौ नुयोब्ला, लामायाव जुदि खिनायखौ नुयोब्ला, खिनानै दोननायफोरखौ नुयोब्ला जों बेखौ मुगैयो। बे जाहैबाय मुगैथावना बेसाद। सरासनस्रायै बेखौ मुगैनाया गोनांथि एबा जिहेतु बियो मैला। नाथाय जोंनि गोसोआव सोरखौबा मुगैनाय, सोरबा बेक्तिखौ मुगैनाय, सोरबा गैजा रोङैखौ मुगैनाय, सोरबा मोजाङै गाननो रोङै सुबुंखौ मुगैनाय, सोरबा सुबुङा नोंनि बिरुद्धि माबा मोनसे माब्लाबा बाथ्रा बुंफ्लांबाय, बेखायनो सोरबा बेक्तिया बै बुंग्रा सुबुंखौ मुगैनाय, बेफोरबायदि गोबां सुबुंफोरा खामानि मावो। नाथाय बेफोरखौ बाइबेला दिनै जोंनो मा बुंदों? 2025 मायथाइयाव बेबायदि आखलखौनो लानानै, बेबायदि गोसोखौ लानानैनो दङमोन नामा? दे अब्ला अनजालु नायगिरिफोर, बे बिषयाव सोरखौबा मुगैनायनि बिषयाव इसोरनि गोथार बोसोना मा बुङो? 1 ज'हन 2 बालाब 9 सिरि। सोरबाया बुंब्ला आङो स्राङाव दं, नाथाय बियो गावनि बिदा फंबायफोरखौ मुगैयोब्ला बियो दाबो खोमसियावनो दं। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना मा एसे स्पष्ट रोखायै बुंदों। सोरबाया गोसोआव बे गोसोखौ लानानै दङ जानांगौ, जे सोरखौबा मुगैनाय गोसोखौ लानानैबो बै बेक्तिया बुंनो हागौ, आं स्राङाव दं, आं गोथारै दं, आं मोजाङै दङ, आंनियाव जेबो गोरोन्थि गैया, आंनियाव पाप गैया होननानै सोरबाया गोबां बुंनानै लानो हागौ। नाथाय 1 ज'हननि 2 बालाब 9 सिरिया दिनै जोंनो स्पष्ट दिन्थिनानै होदोंदि सोरबाया सोरखौबा जुदि मुगैनानै दङब्ला बियो स्राङाव गैया, बियो दाबो खोमसियावनो दं होननानै बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, 2025 मायथाइयाव नोंथाङा माबायदि दङमोन बेखौ एसे एनालाइज खालामनायनि सम बियो दायो। नोंथाङा जुदि सोरखौबा मुगैनानै दङमोनब्ला इसोरनि बोसोना दिनै नोंथांखौ रोखायै बुंदों। नोंथाङा जानो हागौ बुंनो हागौ आङो स्राङाव दं होननानै, नाथाय इसोरनि बोसोना बुंदों नोंथाङा खोमसियावनो दाबो दं होननानैसो इसोरनि बोसोना बुंदों। आरोबाव बोसोन बिजाब 10 बालाब 12 सिरि। मुगैज्लायनाया नांज्लायनाय लाबोयो। प्रेज द लर्ड। अनजाग्राफोर,
बेवहाय माखौ जोंखौ मोनथिहोदों? मुगैज्लायनाया नांज्लायनायखौ लाबोयो, रोखाथार। दा बेयावहाय 2025 मायथाइयाव जुदि मुगैनानै दङमोनब्ला सोरखौबा, बै मुगैनायनि थाखाय नोंथांनि जिउआव हयथ' नांज्लाय खमज्लाया नोंथांनि न'खराव, नोंथांनि जिउआव गोबां सफैदोंमोन। नाथाय 2025 मायथाइया जोबनोसै, बोसोर जोबनायजों लोगोसे मोनसे सोलायनायखौ लाबोनाया गोनांथिथार। माथाइनि 5:44 सिरि, नाथाय आङो नोंसोरखौ होनो गावनि बिसारुफोरखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आर'ज खालाम। अनजाग्राफोर, जोंनि थाखाय इसोरा मा बोसोन होदों? सोरबाया जुदि आंखौ मुगैयोब्ला, नासयोब्ला बिनि थाखाय आर'ज खालामनो दिनै जोंखौ फोरोंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथाङा 2025आव सोरखौबाफोर मुगैनानै दङमोन नामा? बेखौ नोंथाङा एसे साननानै नायदो। आरो जुदि दङमोनब्ला नोंथाङा 2026आव जेन बे गासै खामानिखौ नागारनानै, मुगैनायखौ नागारनानै बिनि थाखाय जेन आर'ज खालामो। नैथियाव दं जाहैबाय मेगन सानाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, जों गोबां सुबुंफोरनि गोसोआव बे मोनसे हुदा, मोनसे आखलाबो दं, बे खामानियाबो दं। बे जाहैबाय मेगन सानाय। गोबांखौ मेगन सायो। सोरनिबा जौगानायखौ सोरबाया मेगन सागोन, सोरबाया सोरनिबा हावरिया जानायखौ मेगन सागोन, सोरबाया सोरनिबा साक्सेस जानायखौ मेगन सागोन, सोरबाया सोरनिबा जौगानायखौ नुनानै मेगन सागोन। आलादा आलादा रोखोमनि मेगन सानायफोरखौ गोबां बेक्तिनि जिउआव नुनो मोनो, जायनि जाहोनाव गोबां समस्याफोरा फैयो। दा बे मेगन सानायखौ इसोरनि गोथार बोसोना मा बुंदों? आं नोंथांमोननो एसे दिन्थिनानै होनो हास्थायदों। बे जाहैबाय जाकबनि 3:16 सिरि। मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। प्रेज द लर्ड। मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। जेराव मेगन सानाय थायो, बेयाव दावराव मानियानो थायो होननानै बुंदों। दावराव जायो, सानफ्रोमबो दावराव जायो, सानफ्रोमबो नांज्लाय खमज्लाय जायो, सानफ्रोमबो इनाय, सानफ्रोमबो दुखु जायो। मानोना मेगन सानायनिफ्राय बियो फैयो। जिहेतु नोंथाङा सोरखौबा मेगन सादों, सोरखौबा मेगन सानायखाय बै बेक्तियाबो नोंखौ बुंगोन। दा बेबायदिजों नांज्लाय खमज्लाया फैयो। बेनि उनाव बोसोन बिजाबनि 4:30 सिरि। मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। यास अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि बोसोना मा बुंदों? मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बायदिनो। नोंथाङा जुदि सोरखौबा मेगन सायोब्ला, बे बेरामा नोंथांनियाव दङ आरो नोंथांखौ बे बेरामा नस्थ' खालामगोन। आरो बे मा? मेगन सानाय। गुबुनखौ मेगन सानाया नोंथांखौ नस्थ' खालामलांबाय थागोन, नोंथांखौ खोमसि फारसे लानानै थांबाय थागोन। बेनिखायनो गालातियानि 5:22 सिरिया ओरैहाय बुङो, सासेया गुबुन सासेखौ मेगन सानो नाङा। इसोरनि बोसोना रोखायै बुंदों, सासेया गुबुन सासेखौ मेगन सानो नाङा। जोंनि गेजेराव बे मेगन साज्लायनाया थानो नाङा। सोरबाया जौगादोंब्ला जोङो उत्साह होनो नांगौ, थुलुंगा होनो नांगौ, नोंथाङा जौगालां। सोरबाया जुदि गोरिब जानानै दङबा, हावरिया जानानै दङ, बेखौ मेगन सानांगौ दरखार गैया, बेखौ बोखांनांगौसो, बेखौ दैखोनांगौसो। सोरबा फरायनायाव मोजां जादोंब्ला मेगन सानांगौनि बाथ्रा गैया, बेखौ दैखोनांगौ, बेखौ उत्साह होनो नांगौ। जोंनि गेजेराव बेसो जानो नांगौ। सोरबाया जुदि गारि गिदिर बायनो हादोंब्ला, सोरबाया जुदि धोनि जानो हादोंब्ला, सोरबाया जुदि मोजां टेलेन्टेड जानो हादोंब्ला, बैफोर फारसे जोंहा मेगन सानांगौनि बाथ्रा गैया। जों बयबो थुलुंगा होज्लायनानै जों बयबो जौगालांनो नांगौ, जों बेखौसो साननो नांगौ। थामथि इसोरनि बोसोन बुंनो नागिरदों, बेनो जाहैबाय गसिप, नंखाय बाखाय बाथ्राफोर सावरायज्लाबायनाय, एरलाबायनाय। बे बिसयाव इसोरनि बोसोन बिजाबनि 6:28 सिरिया ओरैहाय बुङो, दुष्ट मानसिफ्रा नंबां जाबां बाथ्राफोरखौनो फोसावबायो। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बेयाव मा सोदोब बाहायदों इसोरनि बोसोना? जायफोरा नंखाय बाखाय बाथ्राफोर सावरायथिंलाबाय थायो, मालायनि बाथ्राफोरखौ एरलाबाय थायो, बिसोरखौ इसोरनि बोसोना दुष्ट होननानै बुंदों। दुष्ट मानसिफ्रा होननानै थोंजोङैनो रायज्लायदों एबा थोंजोङैनो बेखेवनानै होदों। दुष्ट मानसिफ्रासो मा खालामोनो? गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायलाबायो, गुबुननि बाथ्राफोरखौ बुंलाबायो। बे बिसयाव आइजोफोरा गोबां सांग्रांगौ जानांगौ दं। गोबां आइजोफोरा गुबुननि बाथ्राफोरखौ बहाबा जिरायलाबायनानै, सोरनिबा न'खराव जिरायलाबायनानै बिसोरो गोबांनिख्रुइ गोबांसिन सावरायज्लायो। आरो बेखौ लानानैनो न'खरफोराव दुंदुं हाव फैयो, बेजों बे नांज्लायनाय फैयो, मण्डलियाव दावराव फैयो। दा बेयावखाय इसोरनि बोसोना मा बुंदों? दुष्ट मानसिफ्रा नंबां जाबां बाथ्राफोरखौनो फोसावबायो। दुष्ट मानसि होननानै इसोरनि बोसोना फोरमायदों। जायफोरा नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ सावरायो, बुंथिंलाबायो, बिसोरखौ दुष्ट होननानैसो बुंदों। बेनि उनाव बोसोन बिजाबनि 10:13 सिरिया ओरैहाय बुङो, नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्रा मानसिया मुंबो बाथ्राखौ हमथानो हाया, आन्थाय फोथायग्रा मानसियाल'नो बाथ्राखौ हमथानो हायो।
अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि बोसोना बे बिषयाव स्पष्ट रोखायै बुंदों जे सासे बुंथिंग्रा आखल जागोन, हुदा जागोन बे मानसिया जेबो बाथ्राखौ हमथानो हाया बियो आरो बेखौनो मावनो गोसो जाबाय थागोन जे बुंथिंलाबायबाय थानाय, बुंखोमानाय, रायखोमानाय बेफोरबायदि बाथ्राखौल' बुंबाय थानो, मावबाय थानो बियो गाहाम मोनो। बेनिखायनो बे बिषयाव इफिसुसारि 4:29 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि खुगानिफ्राय मा बाथ्राया ओंखारनांगौनो? नंखाय बाखायफोरा नङा, जिया गोनांथि नङा बेफोरखौ जोङो सावरायनो नाङा। बे जाहैबाय गुबुनखौ जौगाहोनो हानाय, गुबुनखौ मोजां खालामनो हानाय बेफोरबायदि बाथ्राफोरासो जोंनि खुगानिफ्राय ओंखारनांगौ आरो जों सावरायोब्ला बेफोरखौसो जोङो सावरायनो नांगौ। नंखाय बाखाय गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायनानै नांज्लाय खमज्लाय खालामबाय थानांगौनि बाथ्रा गैया। अनजाग्रा नायगिरिफोर, 2025 मायथाइयाव जुदि बेबायदि आखलफोरखौ लानानै दङमोनब्ला नागारनायनि समा बेनो। 2026 फैनायनि सिगां सिगां जों जेन 2026 बेफोर गासैखौबो नागारनानै जों जे मोनसे मोजां जिउखौ खुंनो हायो। दानाब्ला फैदो जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांदोनि, बे जाहैबाय फरगिभनेस, निमाहा होनाय। येस अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय समायाव जों मानसिखाय माब्लाबा जोंहा गोरोन्थिफोर जानो हागौ। जोंनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, मण्डलीनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, सोरजोंबा सोरजों माबा मोनसे प्रब्लेम्सफोरा जानो हागौ। नाथाय बे गासै जानाय जाथायफोरखौ गोसोआव लानानै सिंह बायदि नेरनानै थाबाय थानो थाखाय जोंखौ थोनाखै, खिथिर लानो थाखाय जोंखौ थोनाखै। नाथाय जोंखौ मा बुंदों? बे जाहैबाय निमाहा होज्लायनायनि बाथ्राखौसो जोंनो इसोरा फोरोङो। दा बेयावखायनो माथाइनि 6:14 आरो 15 सिरिया मा बुङो नोंथांमोननो दिन्थिनानै होनो हास्थायदों। नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, इसोरा बेयावहाय बुङाखै जे नोंसोरहा दाय जाथारनाय नङा, गोरोन्थि जाथारनाय नङा, बे बाथ्राखौ बुङाखै। नाथाय अनजाग्राफोर, इसोरनि बोसोरा जोंखौ बेखौसो गोसोखांहोदों, जोंहा माब्लाबा गोरोन्थि जायोब्ला, सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय जायोब्ला बेखौ जोङो निमाहा होनो नांगौ। जेब्ला जों निमाहा होगोन, गावनि बिदा फंबायखौ, गावनि नसुंसेयारिखौ, गावनि फोथायारिफोरखौ, सोरबा लोगोखौ जेब्ला जों निमाहा होगोन, अब्लासो सोरगोआव थानाय आफायाबो आंनि पापखौ निमाहा होगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जों गोबां समाव पापनि निमाहाखौ नागिरो, सोरबा गिर्जायाव थांनानै, सोरबाया गावनो बेक्तिगत, सोरबाया सोरजोंबा। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जों जुदि सोरखौबा गोसोआव खिथिर लानानै दङब्ला, सोरखौबा निमाहाखौनो होनो हायाखैब्ला बियो गोरोन्थि जानानै दङ। मानोना इसोरनि बोसोना बेखौसो बुंदों जे जों जुदि सोरखौबा निमाहा होब्लासो सोरगोआव थानाय आफायाबो जोंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होगोन, बेखौसो बुंदों। आरोबाव इफिसुसारि 4:32 सिरिया ओरैहाय बुङो, गावजों गाव अनज्लायदो आरो सासेनि दुखुआव दुखु जाफादो आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। ख्रिस्ट'आ जेरै जोंखौ निमाहा होबाय, जोंबो बेबायदिनो गुबुनफोरखौ निमाहा होनाया जोंनि खामानि। जों बोराबनानै थाबाय थानाय, नेरनानै थाबाय थानाय बे जोंनि खामानि नङा, बे जाहैबाय सैताननिसो खामानि। जोंनि खामानिया जाहैबाय जिसुआ जेरै फोरोंदों, इसोरा जेरै फोरोंदों बेबायदि जानायासो जोंनि खामानि। बे जाहैबाय निमाहा होनायनि खामानि। बाथि गोनांथि बाथ्रा आरो गोबां आशीर्बादजों बुंफबनाय बाथ्रा बेनो जाहैबाय गुबुननिफ्राय मोननो लुबैनाय गोसो। येस अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मानसि हिसाबै गोबां समाव गुबुननिफ्राय जोङो मान सनमान मोननो लुबैयो, आखाइ खबजानायखौ लुबैयो। जोङो जेन गुबुना जेन आंखौ मान सनमान होथों, गुबुना जे आंखौ रेसपेक्ट खालामथों, बेखौ गोबां फोथायारिफोरा लुबैयो, गोबां सुबुंफोरा लुबैयो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि बोसोना बे बिषयाव जोंनो ओरैहाय बुंदों, माथाइनि 7:12 सिरि, नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ जेरै मावजानो हास्थायो बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। मसीनि आयेनाबो बेखौनो थोनो आरो नाबिफ्राबो बेखौनो फोरोङो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जों गोबां समाव सानो आमुखाया आंखौ सहाय होनाय मोनब्ला, आंनि दुखुनि समाव बैयो आंखौ हेफाजाब होनाय मोनब्ला, आंनि गैयिनि समाव बैयो आंखौ हेफाजाब होनाय मोनब्ला, बैयो आंजों मोजां रायज्लायनाय मोनब्ला, बैयो आंखौ मोजां रेसपेक्ट होयोमोनब्ला, बेफोरबायदि गोसोआव गोबां जों सानो आरो जों गुबुननिफ्राय मोननो लुबैयो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ दिनै बिनि उल्थायै मा बुंदों? बे जाहैबाय, आं जुदि मोननो लुबैदोंब्ला आङो गुबुनखौ बेसे रेसपेक्ट खालामदों, आं गुबुनखौ बेसे सहाय होदों, बेखौ जोङो गिबियाव मावग्रोनांगोन आरो बेखौ साननानै नायग्रोनांगोन। आङो
बै उन्दै गथ'खौ रेसपेक्ट होनो रोंदों ना रोङाखै, आं बै उन्दै गथ'जों माबायदि रायज्लायदों, आङो बै आइजोजों माबायदि रायज्लायदों, आङो बै हौवाजों माबायदि रायज्लायदों, बे बाथ्रायासो गोनांथिथार। बेखौसो जोङो नायग्रोनांगोन। अब्लासो नोंथाङा जेखौ हास्थायदों बेखौ मोननो हागोन। गोबां समाव गोबां सुबुंनिफ्राय मोनसे बाथ्रा खोनायो, बे जाहैबाय बे गथ'आ आंखौ रेसपेक्टखौनो होआ, बे मानसिया आंनो मान सनमान होआ, बे मानसिया आंखौ नायनो बायो। गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ जों बेफोरबायदि सोदोबफोरखौ खोनायो। अनजाग्राफोर, रेसपेक्ट लुबैदों, रेसपेक्ट होग्रोनांगोन। पहले दो इसके बाद लो, नङा होमब्ला अनजाग्राफोर? जोङो गावनो बेखौ सोलोंग्रोनांगोन, गावनो होनो नांगोन। जेरै आबादखौ गायोब्ला जोङो बिना फिथाइ बेगर फोआलाबानो, बेगरखौ गायालाबानो बेनिफ्राय दंफां रज'बोआ। थिग बेबायदिनो आं जुदि मोननो हास्थायदोंब्ला, आं जुदि गुबुननिफ्राय रेसपेक्ट मोननो लुबैदोंब्ला, माबा मोनसेखौ मोननो लुबैदोंब्ला आं होग्रोनांगोन। इसोरनि बोसोनाबो बेखौसो बुंदों। नों जुदि गुबुननिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैदोंब्ला नों गावनो होग्रो, नोंबो माव, अब्लासो मोनगोन। अनजाग्राफोर, नोंथाङाबो जुदि 2025आव गुबुननिफ्राय गोबां रोखोमनि रेसपेक्ट, मान सनमान बायदि बायदिखौ मोननो हास्थायदोंमोनब्ला नोंथाङा मोननो हायाखै, नोंथाङा सानदो आंनियावनो गोरोन्थिया दं होननानै। आंनो गुबुनखौ रेसपेक्ट होनो रोङाखै, जायनि जाहोनाव आं रेसपेक्ट मोनाखै। अनजाग्राफोर, बे गासै मोनबा इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना दिनै खोनाबाय आरो नोंथाङा 2025 मायथाइयाव माबायदि थांनानै दङमोन बेखौ नोंथाङा गाव मोनथिसिगौ। जुदि नोंथाङा गुबुनखौ मेगन सादोंमोनब्ला, दिनै 2026 मायथाइयाव मेगन सायालाबानो थादो। गुबुनखौ जुदि निमाहा होआखैमोनब्ला नोंथाङा निमाहा होदो। गुबुननि बिसय गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायदोंमोनब्ला गाज्रि बाथ्रा सावरायनायखौ नागारदो। आरो जुदि नोंथाङा गुबुनफोरखौ रेसपेक्ट होनो रोङाखैब्ला नोंथाङा रेसपेक्ट होनो सोलोंदो। अनजाग्रा नायगिरिफोर, 2026 मायथाइया नोंथांनि थाखाय नेनानै दङ आरो 2026 मायथाइया नोंथांनि थाखाय आशीर्बादनि मोनसे बोसोर जागोन, नोंथाङा जेब्ला बेफोर गासै खामानिखौ मावगोन। दे अब्ला मिजिंथिदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैबाय आरो नोंथांमोना जिउआव जुदि जेरैखौ हास्थायदों बेखौनो लुबैयोब्ला 2026 मायथाइयाव इसोरनि बोसोनफोरनि फारसे देहेन होदो आरो बेबायदि सोलिदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बयहाबो गोजोन 2026 मायथाइ जाथोंसै, आशीर्बादनि बोसोर जाथोंसै आरो लोगोसे लाइक, शेयार खालामनो दाबावसै आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै। थेंक इउ।